गिबियावनो गासै खौरांगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि मानिकपुर सारियालियाव गोदानै गंसे CEC इनस्टिटिउट बेखेवनाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै GNSMनि सेक्रेटारि मानगोनां बिथां तरुन सनवाल बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै लेंहरनाय जादों आरो बिथांनि आखाइजोंनो जोङो दिनैनि CEC इनस्टिटिउटखौ अपेनिं खालामनाय जादों। जोङो बेयाव एडमिसना जोंना दिनैनिफ्रायनो स्टार्ट जासिगोन। जायफोर गोसो गुदुं बिथांमोना दिनैनिफ्रायनो एडमिसनखौ लाफैनो हासिगोन जोंनि बे CEC इनस्टिटिउटआव। बेजों लोगोसेनो जोंनि बे CEC इनस्टिटिउटआव 6 मान्थनि 3 मान्थनि लोगोसे 1 इयार्स आरो बेयाव क्रास कर्सबो जोङो होनाय जागोन। जेरै जोङो फट'शप, करेल ड्र बा पेजमेकार, गोबां एक्सेल बायदि बायदि गोबां क्रास कर्स मोननाय जागोन। बेजों लोगोसे जोङो मोनफा मोनफा आयदानि सायाव डिप्ल'माबो होनाय जागोन। आरो बे गरम बन्द'नि समाव जिहेथु दा गरम बन्द' बे समाव मोनसे जोङो माने क्लास जोङो खालामनो सानबावदों। माने जायफोर फरायसाफोरा बे गरम बन्द'नि समाव गोसो दङ बिथांमोना माने 1 मान्थनि थाखाय जों बिथांमोननि थाखाय फरायसाफोरनि थाखाय बे गरम बन्द'नि समाव जोङो मोनसे 1 मान्थनि कर्स जोङो लानानै फैदों। बिथांमोनाबो जायफोर गोसो गुदुं बिथांमोनाबो जोंनि बे सिमेन्ट सापरि मानिकपुर सारियालियाव थानाय CEC कम्पिउटार इनस्टिटिउटआव फैनानै दिनैनिफ्रायनो मुं थिसननो हागोन आरो बिथांमोना 1 मान्थनि थाखाय बे क्लासखौ लानो हागोन। कम्पिउटार 1642 চনত ব্লাছ পাস্কেল নামৰ এজন বিজ্ঞানীয়ে আৱিষ্কাৰ কৰিছিল যদিও সেই সময়ত কম্পিউটাৰ সংযোগৰ সুবিধাহে আছিল। তাৰ প্ৰায় 200 বছৰৰ পিছত ইংলিছ গৱেষক গণিতজ্ঞ চাৰ্লছ বেবেজকে 1822 চনত 1822 চনত মানে এই কম্পিউটাৰ ডিজিটেল কম্পিউটাৰ শেহতীয়াকৈ যি কম্পিউটাৰ আমি ব্যৱহাৰ কৰিছোঁ আজিৰ পৰা প্ৰায় 200 বছৰ আগত আৱিষ্কাৰ হ'ল। আজি 200 বছৰৰ পিছত কম্পিউটাৰৰ গুৰুত্ব, কম্পিউটাৰৰ প্ৰয়োজনীয়তা, কম্পিউটাৰ শিক্ষাৰ প্ৰাসংগিকতা বৃদ্ধি পাইছে আৰু আজি চৰকাৰৰ সকলো ক্ষেত্ৰতে কম্পিউটাৰ ব্যৱহাৰ অধিক বৃদ্ধি পাইছে আৰু কম্পিউটাৰ শিক্ষা গ্ৰহণ কৰি আমাৰ উঠি অহা প্ৰজন্মই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে বিভিন্ন চৰকাৰী সা সুবিধা গ্ৰহণ কৰিব পাৰিব। আৰু আজি কম্পিউটাৰ ব্যৱহাৰৰ যোগেদি চৰকাৰৰ যিবিলাক বিভাগ আছে, চৰকাৰী বিভাগেই হওক, ব্যক্তিগত খণ্ডৰ বিভিন্ন কাম কাজ এই কম্পিউটাৰ শিক্ষাৰ জৰিয়তে ৰূপায়ণ কৰি আহিছে। সেইকাৰণে আজি চিমেণ্ট চাপৰিত উদ্বোধন কৰা, চিমেণ্ট চাপৰিত প্ৰতিষ্ঠা হোৱা এই কম্পিউটাৰ কেন্দ্ৰটোৱে নিশ্চয় চিমেণ্ট চাপৰিবাসী উঠি অহা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক, উঠি অহা প্ৰজন্মক এটা আধুনিক যুগৰ সৈতে খাপ খোৱাকৈ এই সুবিধাও লাভ কৰিব পাৰিব। আৰু কম্পিউটাৰ শিক্ষাটো যি গুৰুত্ব বাঢ়িছে এই গুৰুত্বৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি সকলোৱে কম্পিউটাৰ শিক্ষা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ। नोंथांमोनहा JNM NM नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।